देग्लाय बोसोराव सालि माइ आबाद मावनाय समाव अखाया जोबोद खम जादों। बियो सारा आसाम एबा नर्थ इस्टआवनो खम जादों, नाथाय बड'लेण्डनि मोनबा जिल्लायाव जोंहा बाक्सा आरो तामुलपुराव फ्राय 72% अखा हानायनि बिबाङा खमायदों। चिराङाव 62%, क'क्राझाराव 59% आरो उदालगुरियाव 36% अखा हानायनि बिबाङा खमायदों आरो बेवहाय बिनिखायनो एसे रानस्राव जानानै दङ। आरो बिनि थाखाय जोङो बड'लेण्डनि गासै 18 जोंनि सार्कोल एरिया आरो गासै 46 जोंनि एग्रिकालसार एडिअ एरिया बेखौ जोङो सारभे खालामदों आरो बेवहाय हमदांनो मोनदों जे 1541 जोंनि गामिया बेवहाय थोंजोङै एफेक्ट जादों आरो 69,085 फेमिलिया बेवहाय थोंजोङै एफेक्ट जादों। आरो हानि बिबाङाव नायोब्ला जोंहा खोथिया फोनाय जि एरिया 2301 हेक्टर खोथियाया जोंहा गाज्रि जादों आरो लोगोसे 22,304 हेक्टर माइ गायखानाया आबादा नस्थ' जादों। बेनि हिसाबा जोंनियाव फैदों गासै 24,618 जि आबादथिलि बियो नस्थ' जादों। दा बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ नोजोर बोनानै जोङो देग्लाय थाबैनो जे फैगौ 15 आगष्टनि गेजेराव सालि माइ गायनायनि मोनसे बोथोर थायो, बेखिनिनि गेजेराव अखा हायोब्ला सोरबा सोरबा माइ गायनो हागोन। आरो जों सरकारनि फारसेनिफ्राय खोथियाबो जों एरेन्ज खालामनानै दोनदों लेट, जायफोर माइ गायग्रा बिसोरा उसुबिदा जायोबा खोथिया होनो हानायनि थाखाय। नाथाय जिहेथु गोबाङानो साहा ओनसोलाव माइ मावनायनि थासारि गैया होननानै सानदों, दा नंखायनो जाय आबादारिफ्रा गासै 69,000 आबादारिनि जिहेथु माइ मावनाया एबार आनसार्टेन जाबाय, हागोन ना हाला बोथोरनि थाखाय, जोङो 1,66,000 आबादारिफोरखौ थोंजोङै जोङो मदद खालामनो थाखाय जोङो माखासे थांखि लानाय जादों। बिनि गेजेराव जोङो जोंनि गासैबो एइए आरो माने एडिअ अफिसाव 5 साननि उनावनो फर्मफोरखौ मोनगोन बिथांमोना। आरो जायफ्रानोखि गोबां आबाद जेरै आलु आबाद मावनो नागिरो, जुंखाम आबाद मावनो नागिरो आरो बायदिसिना जेन'बा सिबिं फोनो नागिरो, मासरुम आबाद मावनो नागिरो, दालि आबाद मावनो नागिरो, जोंहा सबाय बा गुबुन दालि आबाद मावनो नागिरो, जायफोरानोखि बेसर फोनो सानो, दा बेबायदि गुबुन गुबुन आबाद मावनो जायफोर सानदों जे बिथांमोना गोबाव खालामालासिनो 5 साननि उनावनो जोंनि गुबुन गुबुन एडिअ आरो एइए अफिसाव थांनानै बिथांमोना जगाजग खालामनो हागोन। आरो बिथांमोननो बे जोलैफोरखौ बे बेगरफोरखौ बिथांमोननो जगान हमनाय जागोन, जाहाथे बिथांमोना थाबैनो गावनि हाखौ गारसोना दोनालासिनो नैथि आबादखौ बिथांमोना जागायनो हायो। बिनि थाखाय बिथांमोना बै अफिसाव फर्म मोनगोन आरो बे फर्मावनो डिटेल्स थागोन जे बिथांमोना मा मा होनांगौ आरो मा मा होनाङा। दा नंखायनो आङो आबादारि जिहेथु जोंनि हारिनि बांसिनानो आबादनि सायाव सोनारो, जायफ्रा हा दङ बिथांमोना गावनि हायाव आबाद मावो, गोबाङा हा गैया नाथाय बियो गुबुननि आबादथिलियाव खामानि मावनानैब्लाबो थांना थानायनि राहा लामाफोरखौ बिथांमोना बर'नो। दा बेवहाय आङो बिथांमोनखौ बयखौबो खावलायदों जे गोबाङानो जायफोरो अखा हाफिनोब्ला माइ मावनो हायो बे मोजां बाथ्रा, जायफोरा माइ मावला होननानै सानदों बा देग्लाय बोसोराव माइ मावथ'ला गुबुन आबाद मावनो होननानै सानदों, बिथांमोना थाबैनो एइए आरो एडिअ अफिसाव थांनानै बे फर्मफोरखौ लानानै जाहाथे थाबैनो एप्लाइ खालामो आरो बिथांमोना थाबैनो गावनि नैथि आबादखौ मावनो हायो। बिनि थाखायनो जोङो प्रेस मिटखौ खालामदों। आरो बेजों लोगोसे जे साहा ओनसोलावनो बांसिन जेंनाया नुजादों, मानोना साहा ओनसोलाव फरेस्ट एबा हाजो खाथियाव थांनानै बा भुटाननि बर्डाराव बारनानै सोरबाया जाम्फै जावनानै दै लाबो, बेजों आबाद मावो। एबार अखा गैयिनि थाखाय दैमाफ्रावबो दै गैया, दा नंखायनो दैफोरखौ लाबोनो हायाखै। दा बिनि गेजेराव जों सानदों साहा ओनसोलाव गोबां इरिगेसन प्रजेक्टफोरखौ जोङो खालामगोन आरो सलार इरिगेसन बिनि थाखाय केन्द्र सरकार, इउनियन गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों जगाजग खालामनाय जादों जे बै जायगाफ्राव जोङो सलार पाम्प होनो थाखाय थाबैनो बेवहाय गुबुन गुबुन प्रजेक्टफोरखौ जोङो RKVY गुबुन गुबुन प्रजेक्टनि दारै जों मावनो आखायाव लादों। दा नंखायनो आबादारिफ्रा जाहाथे बे बिथिङाव एसे अर्गेनाइज वेआव खामानि मावो आरो अफिसजों जगाजगाव थायो, आं बेखौ खावलायदों।